मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि 33थि मुंख्लं सान फालिनाय हाबाफारि। बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि फबनाय जायगायाव उदालगुरि जिल्ला एबसुआ मुंख्लं सान फालिदों। उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव लोगोसे डिमाकुसि दखरा एबसुनि हेफाजाबजों डिमाकुसि दखरानि सिङाव थानाय पासिम पटला मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि फबनाय जायगायाव मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि 33थि मुंख्लं सान फालिदों। बे मुंख्लं सान फालिनायजों दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारी बिथां। लोगोसे मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर'। बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेनगिरि आरो उदालगुरि जिल्लानि गंफ्रोमबो दखरा एबसुनि दैदेनगिरि आरो फरायसा बिथांमोना बाहागो लायो। जोंनि उदांस्रि सोमावसारनाय एबा आलादा न'खर सोरजिनायनि थाखाय जिखुनु सोमावसारनायाव जिखुनु मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ सन्मान होनाय बिथांमोननि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपालखौ फोथांना लाखिनाया जों साफ्रोमबो बर' फिसानिनो बिबान आरो थिग बिदिनो जोंबो बिटिआर सरकारा मानगोनां बर' बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनि दैदेननाय जि सरकार सोलिबाय थादों बे सरकाराबो साफ्रोमबो मुंख्लं आरो मुंख्लंनि साफ्रोमबो सोद्रोमाखौ मान आरो सन्मान होनानै मुंख्लंनि जि नोजोर आरो सान्थौ बेखौ फोथांना लाखिनो थाखाय जों खामानि मावगासिनो दं। थिग बिदिनो देबनाथ बसुमतारी बिथाङाबो नैबे आगुनि उदालगुरि दरं जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबान लानानै खामानि मावदोंमोन। बे समाव बिथाङा उदालगुरि आफायाव मुंख्लं जानांगौ आरो बेखौनो उदालगुरि जिल्ला एबसुआ बोसोरफ्रोमबो बे 7 फेब्रुवारियाव बिथांनि मुंख्लं सानखौ फालिबाय थादों आरो देग्लाय बिथांनि 33थि बोसोर मुंख्लं सान आरो दिनै गाहाय जोंनि बिटिआर सरकारनि लाइब्रेरि डिपार्टमेन्टनिफ्राय मोननाय जि भिलेज लाइब्रेरि एबा गामि बिजाब बाख्रि बेखौ बे थावनियाव जों बानायदोंमोन आरो बेखौ दिनै आं बेखेवनाय जाबाय आरो बेवहाय माखासे खामानि दंबावो। लोगोसेयैनो मुंख्लं देबनाथ बसुमतारी बिथांखौ फबनाय जि थावनि बे थावनिखौ जोङो नैबे बोसोराव मुंख्लं गार्डेन महरै जों बानायदों। बेयाव गोबां खामानि मावनो गोनां दङ आर्ट फिलिंनिफ्राय लानानै बाउन्डारि वाल आरो बाय सलार आरो बिथांनि फबनाय थावनि बे फबनाय थावनिखौबो साजायनांगौ बानायनांगौ दङ। बेखिनि बिबानखौ आङो बिटिआर सरकारनिफ्राय बिबान लादों। लोगोसेनो जों आसाम बिधान सभानि बुंथिगिरि लोगोसे बिथांनि बे समस्तिनि लकेल एमएलए बिथांजोंबो जों सावरायनानै बिथांनिबो जोङो मदद लागोन। फैबाय थानाय बोसोराव बा बिथांनि 34थि बोसोर जि मुंख्लं सान फैबाय थानाय 2020 मायथाइनि 7 फेब्रुवारियाव बिनि सिगां नैबे थावनिखौ जों फोसाबनो थाखाय दिनै जोङो खोथा होदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि नंगौ दिनै 7 फेब्रुवारि मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि मुंख्लं जानाय सान आरो बेयो मुंख्लं जानायनिफ्राय दिनैसिम 33 बोसोर जाबाय आरो बेखौनो जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबै थांनाय 3 बोसोरनिफ्राय देग्लायजों 3 बोसोर जाबाय बेखौ जिल्ला आफाद हिसाबै खुंबोनाया बिनि सिगां दखरा आफादा डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोना खुंबोबाय थादोंमोन आरो बिनिनो देग्लाय 33थि मुंख्लं सान बेखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनिनो गोथै सहखौ बै समाव फबनाय जिथु पश्चिम पटलायाव थानाय बिथांनि मांखरसालि बेयावहाय ओनसोलनि साफ्रोमबो मेलेमजिबि गेदेमा दैदेनगिरिफोर आरो जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दखरा आफाद आरो साफ्रोमबो मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै दिनै बिथांनि बे मुंख्लं जानाय सानखौ जों फालिदों आरो जोङो नुदों बिथांनि जि बर' हारिनि थाखाय खामानि मावनाय बिहोमा बेयो बै समाव जिखिनि मोनसे थासारियाव बिथांमोना बर' हारिनि थाखाय जुजिदोंमोन बेयो बर' हारिनि थाखाय जथेस्थ' होननानै बुंनांगोन आरो जोङो दिनै मोनसे फिल खालामनो बायद' जादों बिथांमोना जुदि दिनैसिमहालागै गोथाङै थायोमोनब्ला
निश्चय आरोबाव बर' हारिया दिनैनिख्रुइ आरो साबसिन मोनसे थासारियाव जोङो थानो मोननाय बे मोनसे परिबेसखौ जों मोनगौमोन निश्चय खारन बिथांमोना बेबायदि मोनसे स्पिरिटजों बर' हारिखौ दैदेनबोदोंमोन खोब माने बर' हारिया मोनसे गेबें लामाजों फैबाय थादों आरो बिथांमोननिनो बै आइडिय'लजि बिथांमोननिनो बै लेटेल स्पिरिट बेफोरखौनो एसे जोंबो दिनै फल' खालामनानै फैदों खिन्थु थेवबो बिथांमोननि जिथु मावनाय आरो जोंनि मावनायनि निश्चय एसेब्लाबो डिफारेन्स थागोन आरो जायनि थाखाय बिथांमोना दिनै मुंख्लं जानोबो मेंनाय जेरैनि गैयै खामानि मावनायखौ जोङो बिथांमोनजों खमरा खमरि खामानि मावबोनो मोननाय दैदेनगिरिफोरनि जिथु लिरथुमनानै गालांनाय जिथु बिसम्बिफोर बा माने लाइफ स्केट्सफोर बेवहाय जों मोननो हादों खारन जोंथ' दुरभाग्य होननानै बुंनांगोन दिनै दानि दैदेनगिरि हिसाबै जों बिथांमोननिजों लोगो मोनलायिया बिथांमोननि खामानि मावनायखौ नुबोयिया जों दुरभाग्य होननानै बुंनांगोन थेवबो जोङो फरिनानै मोनदों बिथांमोननि बै समनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै जों मोनदों जे बिथांमोना जिबायदि खामानि मावनाय बेफोरखौ दा बेखौनो जों फल' आप खालामनानै दिनैबो दानि जों बिबानगिरिफ्राबो दैदेनगिरिफ्राबो बिथांमोना जि मोनसे सानथौ सानस्रिजों बर' हारिखौ दैदेनदोंमोन बे एखे सानथौ सानस्रि आरो थांखिफोरखौनो गोथाङै लाखिनो थाखाय जोङो नाजानाय जादों आरो बेखौनो जों अरायसम दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोना नुहोना गालांनाय जिखिनि सिमांफोर बेखौ मोगथां महर होनो थाखाय जों दिनै जुजिगासिनो बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै बुहुमाव गायसननायनि मोनसे खामानि एजेन्डाखौ लानानै जों खामानि मावबाय थादों आरो निस्सय बिथांमोन बायदि दैदेनगिरिनि जिथु बावसोमलांनाय मुंख्लं जानाय बेनो जोंखौ दिनै मोनसे थुलुंगाखांनाय होदों बर' हारिखौ माने दैदेननायाव आरो अरायसम बिथांमोननि आशिर्बाद बिथांमोननि जिथु बावसोमनायनि बा मुंख्लं जानायनि गेजेरजों जि मोनसे थुलुंगाखांनाय बे अरायसम थागोन आं बेखौनो मिजिंथियो बिथां मोनसे फंसे राव